खुलुमबाय बड'लेण्ड साबटिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ, बे बाराव सासे पुलिसआ रां घुस लाना एन्टि करापसन भिजिलेन्स टीमनि सायाव बिटिआरनि चिराङाव सासे पुलिसआ हमजाना पुलिस बिफानखौ लाजि फोनांदों। चिराङाव सासे पुलिसआ 10,000 रां घुस लानायनि दायाव भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन हानजाजों हमजायो। हमजानाय पुलिसखौ काजलगाव पुलिस थानानि सिन्टु दास होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय गारिखौ बख'ना हरनो थाखाय 10,000 रां घुस लानायनि दायाव पुलिस सिन्टु दासआ हमजायो एन्टि करापसननि हानजाजों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फेसबुक पेजनि सायाव पाकिस्ताननि हेकारनि नोजोर। पाकिस्ताननि हेकारनि टार्गेटआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फेसबुक पेज। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फेसबुक पेजखौ पाकिस्ताननि हेकारा हेक खालामनो नाजादों। गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रिया आसाम पुलिसनो पस्टनि गेजेरजों फोरमायो। बे जाथायनि सायाव आसाम पुलिसआ तदन्तखौ जागायो। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि सायाव उदालगुरि बनस'नि खौरांगिरि मेल। थांनाय 8 जानुवारियाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि मावखुलियाव इउपिपिएलनि जयनिं हाबाफारियाव बनस'नि सोद्रोमाया इउपिपिएलआव हाबदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाया नंखाय आरो खौरां बिजोङाव नंखाय बाथ्रा फोसावनायखौ दुखु मोननाय फोरमायदों उदालगुरि जिल्ला बनस'आ। लोगोसे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बनस'खौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों नामा सोंथि खालामो। बनस'खौ रायजो राजानि सिगाङाव गोसोम दाखोनो नाजादों नामा होनना गोख्रों बाथ्रा बुंथियो बनस'आ। आरोबाव बेबादि नंखाय जयेन जानायनि फोसावोब्ला आयेननि राहा लानो हागौ होनना उदालगुरि जिल्ला बनस'आ गोख्रों बुंथियो। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फिन बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि लाखिदों। हाग्रामा महिलारिया गावनि मानसिखौ थाखा फैसाजों बुरखायना लाखिनो थाखाय कौटि कौटि रांनि हा फानै फानै गावनि दोलोखौ फोथांनो नाजागासिनो दङ। बेहा आरो बिपिएफ हिसाबै थांना थानायनि जेबो राहा लामा गैलिया होनना इएम रनजित बसुमतारि बिथाङा बुंथियो। बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया नोंथांनि सायाव फिन जाथाय लाबोबाय थायो। गाहायाव बानो जायगा मोनाखै बायदि बायदि। नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानो होनना खौरांगिरिनि सोंथियाव इएम रनजित बसुमतारिया बुङो दि जाम्बानि खिबु खिबु खिब्रमाया बिरो होननाय बायदि कास्टमाबो मासे खिब्रमा बायदि, जेरै हाग्रामायाबो जाम्बासोखा। खिबु सोनो रोङैखायनो कास्टमाबो हाग्रामानि खिब्रमा जानानै खिबु खिबु खिब्रमा जानानै बिरफायो। खिब्रमाया ब्रुं ब्रुं बुंबाय थाखागोन, बेखौ आं बांद्राय धियान खालामा होनना इएम रनजित बसुमतारि बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।